बयखौबो फिथा हमनो थाखाय खालामबाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय जाबाय। बे बोसोरा खोब गोग्गाथाव जोंनि माखासे मुवाखौ भारत गभर्नमेन्टआ माखासे स्वीकृति होबाय देग्लाय 13था बेखौहाय जोंनो GI टेग बेखौ जों मोननो हाबाय जे बे माखासे मुवाफोरखौ गुबुन हारि बिथांमोना जिखि नाजाया मानो बेखौ जोंनिफ्राय आरो सेनानै लांनो हानाय नंला। नोंथांमोना मिथिखागौ बे 13 मा बे आर'नाइनि बादै जे मा होनदों माहारि हारिनि गानग्रा दखना फास्रा बेबादिनो गोबां दङ जेरै दामग्रा देग्रा बेफोर गासैखौ लोगो नांनानै 13था बे बोसोराव भारत गभर्नमेन्टआ बेखौहाय जोंनो स्वीकृति होबाय आरो बे जोंनि बर' माहारिया जेसेबां समसिम थागोन बेखौ गुबुन माहारिया आरो जोंनिफ्राय दस्राखौ लांनो हानाय नंला। जोङो माखासे मुवाफोरखौ दाबो नाजागासिनो दङ जे जोङो GI टेग मोननो थाखाय जे बेखौ मोनखाङोब्ला बियो गुबुननि जानो हाया। जों सिगांनो आर'नाइखौ नाजादोंमोन जों बेखौ हायाखै दाबो नाजागासिनो दङ। जेरैहाय गामसा बेफोरखौ जों मोनबाय दख'ना जों बिसोरखौ मोनबाय आरो गुबुन बेबादिनो गोबां मुवाफोर जोङो बर' हारिफ्रा बेखौ जोंनि होननानै बुंनानै लानो हानाय बे गोहोआ जोंनाव फैबाय। जेखियानो जादोंला आं गोबाव बुंनो सानाखै जे नोंथांमोना बेहाय दिनै लांदां बैसागो बर' माहारिनि बे मोनसे फोरबो बुंनो थाङोब्ला बेखौनो एसे देरसिन बुङोब्लाबो बुंद्रायनाय जाया बैसागो फोरबोखौ। आरो बे बैसागो फोरबोआव जे जोङो बर' समाजा दिनै खुंबोयै दिनैनि फोरबोखौ बारहोयो बे आंनि खावलायनाय। आरो लोगोसे आङो दुलाराय जोंनि बर' माहारि आरो बन्द' जाबाय गोजोन्थों। आरो दिनैनि बे लांदां बैसागोखौ आं बेखेवना होनो थाखाय सिगांनाय जाबाय। बयखौबो आखाइ खबनानै होनो थाखाय खावलायनाय जाबाय।